ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ जासिहरनानै साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट भिडिअआव नायगिरि साफ्रामखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै नोंथांमोनजों आरोबाव मोनसे गोदान कमेन्ट दिनै आङो लानानै फैबावलायबाय। नोंथांमोनजों शेयार खालामनो आरो नोंथांमोनजों मोजां गाज्रि मिथिनो बा मिथिज्लायनो रोङैखौ मिथिनो हानायफोरबादि। तो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आंनियाव बिदिनो गोबांथार कमेन्ट्सफोरबो दिनै दंबावो। बिथांमोननि कमेन्टफोरनि सायावहाय दिनै आङो भिडिअ लाबोनो हायाखै, इनायनो सरि। नाथाय इसोरा दिनै आंनो सुजुग सुबिदा होनायखाय बिथां सासे कमेन्टारनि कमेन्टखौ दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो लानानै बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैबावलायबाय। तो बिथाङाबो गावनि कमेन्टनि सायावहाय भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ रिक्वेस्ट खालामनायखाय, अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथाङा सोर आं नोंथांमोननो बे समाव सिनायथि होनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ खोनासंलांबानो बा नायलांबाय थाबानो जाबाय। तो बिथांनि नामानो जाहैबाय सोरगो दैमारि। अब्ला बे समाव बिथां सोरगो दैमारिखौ आङो दिनैनि बे कमेन्ट भिडिअआव आङो स्पेसियेलि वेलकाम खालामदों आरो गावनि कमेन्टनि थाखाय बिथांखौ आङो थेंक इउ आंनिफ्राय आङो जासिहरो। अब्ला बे समाव बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनोसैलाय, नोंथांमोना खोनासंबानो जालायबाय। बिथाङा बेबायदि लिरहरदों, खुलुमबाय आदा, गिबियावनो इसोरा नोंखौ जेब्लायबो गोजोनै लाखिथों। आंनि मुङा सोरगो दैमारि, राङापारा सनितपुरनिफ्राय, आरो लोगोसे आंनि मोनसे कुइसननि सायाव भिडिअ लाबोलाय आदा। कुइसना जाहैबाय, जेब्ला मोनसे गाज्रि आत्माया गुबुन सासे मोजां मानसिनि जिउमायाव हाबो, अब्ला मोजां मानसिनि जिउमाया बहा थाङो? आं एसे गोनो गोथो मोनबाय। तो खोनाबायना ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां सोरगो दैमारिया आंनो मा कमेन्ट लिरनानै हरदों। बिथांनि मेन पइन्टआ बेनो जाहैबाय, जेब्ला सासे सुबुंनियाव गाज्रि आत्माया हाबो, जिउआ हाबो, अब्ला बै सुबुंनि जिउआ बबेयाव थाङो? बिथाङा एसे गोनो गोथो मोनदों होननानै बेनि सायाव आंनाव कुइसन खालामहरदों आरो गावनि कुइसननि सायाव भिडिअ लाबोलाय आदा होननानै आंखौ रिक्वेस्ट खालामदों। तो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आङो बेनि सायाव एसेबां मानि एक्सपार्ट नङाब्लाबो आंनि स्मल नलेज, आंनि स्मल आन्डारस्टेन्डिं, मिथिनायफोरजों बुजिनायफोरजों, आंनि मोन्दांथिफोरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं बे समाव थामथिम जाबाय आरोखि। तो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नंगौ आंबो दिनै बेबायदिनो सानोमोन जेब्ला आङो एसेबो मिथिथारामोन बेनि सायावहाय। जानांगौ आं बादि बा बिथां सोरगो दैमारि बायदिबो दिनै बेबायदि सानग्रा थानोबो हागौ। तो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। जेब्ला सासे मोजां मानसिनियाव सासे बा मोनसे जिउआ जेब्ला हाबफैयो, गुबुन मोनसे जिउआ मोजांबो जानो हागौ, बे जिउआ गाज्रिबो दिनै जानो हागौ। जेब्ला सासे सुबुंनियाव गुबुन मोनसे बाहेरानि जिउआ जेब्ला हाबफैयो, बे मानसिनि जिउआ जेरावबो थाङा आरोखि, बे मानसिनावनो थायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे मानसिनावनो थायो, बे जिउआ जेरावबो थाङा। जुदि मोजां मानसिनि जिउआ, सासे सुबुंनि जिउआ बे मानसिनि जिउखौ नागारनानै बाहेरायाव थाङोब्ला बियो थैगोनसो आरोखि। मानो होननानै बुङोब्ला बे जिउखौ लाबोफिननो हानाय, बे जिउखौ जे इसोरा होदों जोनोमनिफ्राय, बे जिउखौ होफिननो हानाय, लाबोफिननो हानाय रावहाबो दिनै क्षमता गैया इसोरनि अनगा। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बे मानसिनावनो थायो, जेरावबो थाङा। आरोबाव खोनासंबावदो मेन पइन्टआव, बेयो मोनसे जोंनि सुबुं समाजावहाय धोरोमारि मोनसे गिदिर फोथायनाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेयो मोनसे रिलिजियास एन्ड स्पिरिचुएल बिलिफ।
बेखौ दिनै जोङो मिथिनो हायो बेनि सायाव गोथौ जेब्ला जोङो बिजिरनानै नायो बेल' नङा जोंनि सुबुंनि जिउआ गोबांथार जोंनि सुबुं जिउआव गोबांथार गोहोम गोग्लैयो मिथिबायना माब्लाबा थांनानै थानायाव माब्लाबा धोरोम फोथायनायाव माब्लाबा बिदिनो कालचारफ्राव बिदिनो बायदि बायदियाव दिनैनि बे बुहुमाव थांनानै थानायाव जोंनि सुबुं जिउआव गोबांथार दिनै गोहोम गोग्लैयो मिथिबायना आरो दिनै बेल' नङा अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बे गोहोम गोग्लैनायखौनो लानानै दिनै जोङो गोबांथार मा जायो सैनांगौ जायो दुखु मोननांगौ जायो लाजिनांनांगौ जायो जुदि जोङो बेनि सायाव गोथौ मोजां मिथिनो बुजिनो हायाब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव ना खोनासंबावदो जेब्ला सासे मानसिनाव गाज्रि बा मोजां आत्माया सासे सुबुंनियाव हाबो मिथिबायना जेब्ला सासे सुबुंनियाव हाबो बै बायरानिफ्राय हाबफैनाय जे आत्मा मोजाङानो जाथों बे आत्माया जिउआ बा गाज्रियानो जाथों बे आत्माया बे सुबुंनि जिउखौ मा खालामफैयो मिथिगौना कन्ट्रल खालामफैयो रुल खालामफैयो अर्थात दैदेनफैयो बे बाहेरानि जिउआ बे मानसिनि जिउखौ सामलायफैयो आरोखि सामलायफैयो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव मा जानोसै बे सुबुंनि जिउआ बै बाहेरानि आत्माजों हाबफैजानाय जिउजों जेब्ला सामलाय जायो बियो बे सुबुं बादि जाला आरोखि मिथिबायना बे सुबुं बादि जाला बै बाहेरानि आत्माया बा बाहेरानि जिउआ मोजाङानो जाथों गाज्रियानो जाथों गावसोर जेखौ हास्थायदों जेखौ लुबैदों बेखौ बे बिथांनि जिउखौ दैदेनफैनायखाय बिथांनि जिउखौ सामलायफैनायखाय गावसोर जेखौ गोसो जादों बेखौहाय बिथांमोना खालामनोसै ओमफ्राय बे सुबुंनि आखल आखुनि दुवारै जों दिनै मिथिनो हानोसै आरोखि गाज्रि जिउ हाबदों बेनियावहाय ना बा गाज्रि एभिल स्पिरिटआ दिनै बेखौ दैदेनदों बिदिबो दिनै बुंनोसै गाज्रि जिउआ फैयोब्ला आरो मोजां जिउआ फैयोब्ला हाबदोंनानै बे सुबुंनियाव हाबनानै मोजां खामानि मावनानै दिन्थिदोंब्ला आरोखि ना देखायदोंब्ला बे मानसिनि आखल आखुनि दुवारै बुंनाय होननाय रावनि दुवारै अब्ला जों बुजिनो मोननोसै मोजां आत्माया बेनाव हाबनानै बेबायदि खामानि मावगासिनो दं होननानै जों दिनै बुजिनो मोननोसै अनजाग्रानि भिडिअखौ नायगिरिफोर बेफोरबायदिनो दिनै मा खालामो रुल खालामो सामलायफैयो दैदेनफैयो आरोखि ना बिदिनो गावसोर जेखौ लुबैदों गावसोर जेखौ हामजादों बेखौनो बै आत्माफ्रा बेबायदिनो सासे सुबुंनि जिउखौ रुल खालामफैनायखाय कन्ट्रल खालामफैनायखाय सामलायफैनायखाय बेबायदिनो दिनै गावसोर जेखौनो गोसो जायो बेखौनो खालामफैयो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जों दिनै मिथिनो मोनोसै बे सुबुंनि जे मानसिनावहाय जे आत्माया हाबफैजादों बे मानसिनि आखल आखुनि दुवारै जेरै बेबायदि बे मानसिनि बुंनाय होननाय ना साननाय हनाय मावनाय दांनाय खोथा बुंनायफोरखौ लानानै अब्ला दिनै जोङो मिथिनो मोननोसै आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदिनो बाहेरानि जिउआ हाबफैनानै मा खालामफैयो सासे मोजां मानसिनि सुबुंनि जिउखौ रुल खालामफैयो सामलायफैयो कन्ट्रल खालामफैयो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां सोरगो दैमारिजों लोगोसे नोंथांमोनजों आं बेखौ शेयार खालामबाय आरो दिनै बेनो आरो बे मोजां मानसि बा सुबुंनि जिउआ बे मानसिनिफ्राय बा सुबुंनिफ्राय बियो बाहेरायाव ओंखारनानै थाङा आरो बाहेरायाव ओंखारनानै थाङोब्ला बे मोजां मानसिया थैगोनसो आरोखि मानोना जिउखौ बाहेरायाव लांनो हानाय बा बाहेरानिफ्राय लाबोनानै होफैफिननो हानाय रावहाबो क्षमता गैया इसोरनि अनगा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै जों सुबुंनियावहाय ना जों मानसिफोरनियाव दिनै गाज्रि जिउआबो दिनै जों सुबुं माहारिनावबो फैयो आरो मोजां आत्मा जिउफ्राबो दिनै जों सुबुं माहारिखौ मा हाबनानै गोहोम खोख्लैयो जोंनि सायावहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नाथाय गोबांथार समावनो जों सुबुं माहारिखौ गाज्रि जिउआ जोंनियाव हाबनानै जोंखौ दैदेनो आरो जोंखौ गाज्रि खालामो ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मा जेब्लानाखि जोंनियाव गाज्रि जिउआ हाबफैयो जों साननो हनो हायै जायो जों गाज्रि खामानि मावो गाज्रि खोथा बुङो बायदि बायदि घटना दिनै जाया हाबजादों बेनियाव दिनै जायो बेनि न'खराव दिनै जायो आरोखि थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना
बे भिडिअनि गेजेरजों खूब रोखा मिथिनो मोनबाय बा बुजिनो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बे समाव मिजिंथिहरदों। बेनिखायनो आरो दिनै बेल' नङा, जोबनायावहाय ख्रिस्टियानफोरनि बाइबेलावहाय बेबायदि मोनसे लिरनाय दङ, नोंथांमोना फरायब्ला मोननो हागोन। बेखौ मोननो हागोन एफिसियारि 6 बालाबनि 11-12 सिरियावहाय बेबायदि लिरनाय दं। आं फंनैसोल' खोथा बेनिफ्राय लादों। रोननि थाखाय इसोरनि होनाय आगजुफोरखौ गान होननानै बेबायदि लिरदों आरोखि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव। बे रोनानो जाहैबाय, बे दावहायानो जाहैबाय मा नुनो मोनै गाज्रि आत्माफोरजोंसो, मानसिजों नङा होननानै बाइबेलाव लिरदों। दि इसोरा जे आगजुफोरखौ होबाय जों सुबुं माहारिनो बै गाज्रि जिउफोरजों, बे संसारनि गाज्रि आत्माफोरजों दावहा नांनो थाखाय, बेखौ दिनै बाइबेला, इसोरनि बाथ्राया दिनै जों सुबुं हारिखौ रिक्वेस्ट खालामदों गाननांगौनि थाखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्लासो बै गाज्रि आत्मानि बेरेखा दिनै दावहाजों दिनै नांनो हागोन ना। बे आगजुफ्रा दिनै मिथिगौ ना, आं एग्जाम्पल होनोसै। जेरै सासे आर्मिनाव ना मा थायो, बिथांमोनाव ड्रेस थायो, बेल्ट थायो, ट्रफि थायो, सिलाइफोर थायो, आरो बायदि बायदि बिखा होथेग्रा, बिखुं होथेग्रा, बिदिनो ना बेफोरबायदिनो दिनै गाननायफोर दिनै थायो। बेबायदिनो इसोरनि बाथ्राफोरखौ लानानै इसोरनियाव दिनै जों गाहामथारै थांनानै थानो हाब्लासो बेबायदि गाज्रि आत्माफोरखौ जों दिनै फेजेननो हागोन। बेखौनो गोथार बाइबेला बुंदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' हामबायसै। आसा खालामो नोंथांमोना बे गुसुं भिडिअनि गेजेरजों, बे उन्दैथार आंनि एक्सप्लेनेशनजों गाहामथारैनो बुजिबाय। बिथां सोरगो दैमारिखौबो आं बेखौनो मिजिंथिहरदों, गाहामथारैनो बुजिबाय, मिथिनो हाबाय होननानै बे समाव। अब्ला हामबायसै ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय बा आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आं हाजासे आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ जासिहरो। आरो बेजों लोगोसे दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय। गोजोन्थों। इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै। गोजोन्थों। खुलुमबाय।